जातिनि खामानि मावनायाव पार्सनेलि कुनु स्वार्थ थानो मोना। जातिनि खामानि मावोबा गावनिबो खहा जायो, दस्रानिबो खहा जायो। किन्तु जोंनि गेदेमाफोरखौ बिथांमोना बायनानै लानानैबाबो जों बर' जातिखौ फिसा जायगायाव दोननो दिनैसिम माने साननायखौ जों नुनो मोनदों। जों मिन्थिनायाव मोनसे हादर आरो मोनसे हादरजोंसो एकर्ड जायो। प्रमोद बरक जाने तार हेइ मते মই যদি ভাবো আৰু মই বুলি নহয় বহুতৰে বিশ্বাস আছে এও এনেকুৱা खुगाजों बुंनाय आरो नंगुबै रायजो राजाया मोनमारनाय गोजोननि गेजेराव गोबां फाराग दङ। बुरलुंबुथुरनि साहा आलादा बर' नखर सोरजिनायनि थाखाय बयबो गावनि आफादनि आइडिय'लजिजों बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय जुजिबोदोंमोन। आरो पिस एकर्डनि जेबो मिनिं होनो गैया बेयाव। पिस एकर्डनि जेबो मिनिं होनो गैया बेयाव। এটা কথা তাৰ পিছত কয় যে মোৰ জিভা পিছলি গৈছে, গতিকে তেওঁৰ ওপৰত মইনো আৰু কি ক'ব পাৰিম না। सानै दिनै एनडिएफनि जोहोलावफोर दं जायहा गोदोनायाव फासिनि अर्डार मोनबाय, बेबो एकर्डनि उनाव सावरायनायनि गेजेरजों बिसोरखौ हगारजोबनाय जादों। महात्मा गान्धीखौ लानानै गासैखौबो हगारजोबनाय जादों। যিখিনিয়ে প্ৰমোদ বৰক জানে তাৰ সেই মতে মই যদি ভাবো আৰু মই বুলি নহয় বহুতৰে বিশ্বাস আছে এও এনেকুৱা ধৰণৰ এনেকুৱা কাম নকৰিব যে ভৱিষ্যতে প্ৰশ্ন কৰিব লগা হয়। पिस एकर्डआ सोरजों जायो? जायफोरा हाथियार लानानै सोमावसारो बिसोरजोंसो गोजोन गोरोबथा जायो। सावरायनायनि कुनु मिनिं गैया आरो आंनि बायदिबा। बेनिखायनो महात्मा गान्धीखौ लानानै गासैखौबो हगारजोबनाय जादों। बे हिसाबै जोंखौबो हगारनांगौ। जिहेतु पिस एकर्ड खालामबाय, होमबालाय जुदि जोंखौ जेलाव दोनबाय थायोब्लाथ' पिस एकर्डनि जेबो मिनिं होनो गैया बेयाव। जिहेतु पिस एकर्ड खालामबाय बेखौथ' हगारनांगौ। बेसेबां दा जेलाव हाबना दं जोंनि आगुनि आफादगिरि डिआर नाब्ला सारखौ लानानै गासैखौ हगारनांगौ। बेबायदिनो भारतआबो मोनसे समावहाय उदांस्रि सोमावसारदोंमोन। बे समाव बेफोरबायदि जेल जानांदोंमोन। बिसोरबो गोबां हाजार मानसिया जेल जादोंमोन। किन्तु सावरायनायनि गेजेरजों बिसोरखौ हगारजोबनाय जादों। महात्मा गान्धीखौ लानानै गासैखौबो हगारजोबनाय जादों। बे हिसाबै जोंखौबो हगारनांगौ। जिहेतु पिस एकर्ड खालामबाय, होमबालाय जुदि जोंखौ जेलाव दोनबाय थायोब्लाथ' पिस एकर्डनि जेबो मिनिं होनो गैया बेयाव। माबा गुदुं सावरायनायनि कुनु मिनिं गैया आरो आंनि बायदिबा। बेनिखायनो थाबनो हगारनांगौ। बांद्राय बेफोरबायदि माबा मोनसे गभार्नमेन्टनि रेड टेप होनो जायखौ ना माबा बे फोलावनाय बे नितिखौ नागारनानै थाबनो हगारनांगौ आरो बेखौ आं खावलायो आंनिफ्राय। गोजोननाय थाबाय। दिनैनि दिनाव मिथिबाय 36 माने मुंख्लं सान बि मा नाममोन बि बांबुरगोरा बिथांनि थैनाय सानखौ बाहाय गोसोखांनानै जिल्ला एनडिपि फरामनिफ्राय बेखौ खुंनाय जादों। बेहाय जोङो बाहागो लानानै आलासि महरै नुजाफैनो मोननानै जोबोद माने मोजां मोनदों। दा बेनो खोथा जे बै समाव जा बर' हारि हिसाबै बर' माहारि हिसाबै एनडिपिआनो जा सोरबा बिएलटिआनो जा सोरबा भल'टियारआनो जा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बुरलुंबुथुरनि साहा आलादा बर' नखर सोरजिनायनि थाखाय बयबो गावनि आफादनि आइडिय'लजिजों बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय जुजिबोदोंमोन। आरो बै समनिफ्रायनो बयबो मिथिलायखागौ जोंनि गेजेराव माखासे मिसआन्डारस्टेन्डिं बेफोरनि गेजेराव जोंनि बर' माहारिनि गेजेराव मोजां सुबुंफोर जोंजों गावनो गाव बुथारलायनाय नासयलायनाय जादों। बे दुखु गोनांथार बाथ्रा जादों। दिनैसिम नैबे परिबेसा दा गैला। थांनाय 27 जानुवारियाव एनडिपि मोनब्रै ग्रुपनि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बिपिअ बिथांमोननि गेजेराव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट बे मोनसे एकर्ड फैदों। पिस एकर्ड बड'नि लास्ट 3थि पिस एकर्ड। बे एकर्डनि गेजेरजों जोङो बयबो मिथिदों जे एनडिपि हिसाबै दा बिथांमोनहाबो सरासनस्रा बर' रायजो राजाफोरनि गेजेराव सोलियो आरो बयबो जायगा मोनदों। दा दिनैनि गेजेराव जोङो बेखौ खावलायनो सानदों जे एनडिपिनि गेजेराव सरकारजों जेबो दाङाबाजि गैया आरो रायजो राजाफोरजोंबो गैया। ज' बिथांमोनहाबो रायजो जानानै पाब्लिक जानानै खामानि मावगोन। समाजनि जाथिनि सिबिनायनि थाखाय जौगाथायनि थाखाय खामानि मावलांगोन। बेखौ बयबो मिथिगौ। आङो खावलायगोन दा सिगां जालांबाय बड'लेण्ड सोरजिनायनि बेलायाव गोबां जाथाय जोंनि गेजेराव मोजां लिडारफोर दैदेनगिरिफोर सोरबा हौवासायानो जा सोरबा आइजोआनो जा सोरबा बोराइ बन्थुआनो जा बर' थुनलाइयानो जा बर' फरायसा आफादानो जा एनडिपिआनो जा बेनिफ्राय
BLDआनो जा भलन्टियार फर्सनियानो जा जोङो जिउ गोमानांदों बेनि थाखाय इयुनाव जाहाथे जोङो बेफोरखौ लाबोबावनांगोन आरो बेफोरखौ बावनानै जोङो ज'नो जाहाथे बर' हारिनि थाखाय जोङो ज' जौगाथायनि थाखाय जोङो खामानि मावनो हायो बेनि थाखाय आं बयखौबो खावलायबाय आरो दिनैनि दिनाव बि बांबुर गोरा बिथांनि जिउ सोलेरा जाहाथे आफा आनान गसाइनि खाथियाव अरायसम जायगा मोनो सान्थि बिनि थाखाय बिथांनिसिमबो आङो आरज गाबनाय थाबाय आरो गासैबो रायजो राजाफोरनिसिमबो आङो खावलायबाय जे बिथांनि जा जिउ गोमालांनाय जा बिथांनि जा सेक्रिफाइस बयबो जों गोसोखांनांगौ सम बोथोर फैनाय लोगो लोगो बिथांमोननि जिउ जारिमिन बयनोबो जोङो फोरमायनांगौ आरो बेखौ जारिमिन हिसाबै लाखिनानै जोङो बयनोबो फोसावनांगौ दिनैनि बे गेदेमा बि बांबुर सारनि जा मुंख्लं सान बावनाय बे बावनायाव आङो नुजाथिफैनो हानानै गोजोननाय मोनदों दा जों जेला उन्दैमोन क्लास 8, 9, 10 फरायबानो NDFB एक्स BSF मुङै जोङो मोनथिदोंमोन बेनि उनाव NDFB जादों दा बै समफोराव जोंनि गेजेराव गोबां मिसआन्डारस्टेन्डिं जालांदों माने जातिखौ दैदेनलांनो जातिखौ बुहुमनि मोनसे मुंदांखा जाति खालामनो थाखाय बयबो ओंखारदोंमोन सोरबा NDFB जानो ओंखारदों सोरबा BLD जानो ओंखारदों सोरबा आबसु जानो ओंखारदों बयबो ओंखारदोंमोन बे ओंखारनाय समाव बहुत जोंनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जालायदोंमोन बे मिसआन्डारस्टेन्डिंआवनो जों गावनि गेदेमा मानगोनां बिथांमोनखौ जोंनि गेजेरनिफ्राय जों फोथायना लानो गोनां जादोंमोन बे मिसआन्डारस्टेन्डिंआव बे एक्सुअलि जोंनि बर'निल' मोनसे माने साननाय नङामोन जे बर'फ्रा जे मिसआन्डारस्टेन्डिं खालामगोन बेबो नङामोन बेयाव बे मिसआन्डारस्टेन्डिंनि गेजेराव मोनसे थार्ड पार्टि माने आसाम गभर्नमेन्टनि मोनसे रुल दङमोन बे आसाम गभर्नमेन्टनि मानसिफ्रा जिहेतु बर' नङा बिथांमोना जोंनि गेजेराव गुलाय गुजाय सोरजिहोनानै जोंनि गेजेरावनो मोनसे डिभाइड एन्ड पलिसि खालामनानै जोंखौ माने बिदि गावनि गेजेरावनो बुथारलायहोदोंमोन फोथैलायहोदोंमोन बे खोथाखौ जोंनि गेदेमाफ्रा मोनथिजोबगौ खिन्थु बै समाव निउस मिडिया मबाइल सबाइल जेबो गैयिनि थाखाय रायलायनो हायामोन जगाजग जानो हायामोन खिन्थु आथिखालाव बे सानफ्रा दिनै एसे मोजाङाव फैदों नाथाय आं बेखौनो बुंनो सानदों दिनै बि बांबुर गोराया गिबि NDFBफोरनि मुंख्लं बिथाङा हिस्ट्रि हिसाबै बि बांबुर गोराया गिबियै मुं मोननांगौ बेनि उनाव जा गेदेमा बिथांमोना जातिनि थाखाय फोथैलांबाय थैनानै थांबाय बिथांमोनखौबो जोङो बि बांबुर गोरा बायदियैनो जोङो फालिनांगौ सासेल' नङा बयबो हारिनि थाखाय जोङो माने नाजाबोनाय बेखायनो बि बांबुर गोराखौ फार्स्ट खालामनानै बेनि उनाव गासैबो गेदेमा बिथांमोना मुंख्लं जालांबाय जा बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौबो जोङो समानै माने मान बावनांगौ होननानै आंनि गोसोआ बुङो आरो सानफ्रोमबो जों बेखौनो फोरमायलांगोन जा हक दा जोंहा जोंनि जातिनि गेजेराव मोनसे समाव जों बिराद मोजां परिबेस फैबायमोन जोंखौ हारसा बांगालफोरा जोंखौ सनमान खालामनाय जाबायमोन नाथाय दिनै जों नुनो मोन्दों मा जाहोनाव मा खोथायाव मोनथिया दिनै जोंखौ सिगांनि बायदि बेबहार खालामफिननाय जों खोथाफोरखौ नुनो मोन्दों पलिटिकेलि जोंखौ डाइभार्ट खालामनो नाजादों माने जोंनि गेदेमाफोरखौ बिथांमोना बायनानै लानानैबाबो जों बर' जातिखौ फिसा जायगायाव दोननो दिनैसिम माने साननायखौ जों नुनो मोन्दों बेखायनो बुहुमनि बयबो बर' जातिया बर' हारिया बयबो सानलायनानै ज' जानानै मोजाङै खामानि मावलांनांगौखौ जों खावलायगोन आरो सानफ्रोमबो बयबो नोंथांमोनाबो जाहाथे जातिनि थाखाय मावलांगोन जातिनि खामानि मावनायाव पार्सनेलि खुनु सार्थ थानो मोना जातिनि खामानि मावोबा गावनिबो खहा जायो दस्रानिबो खहा जायो खिन्थु जातिनि खामानि मावलांनांगौबा गोबां खहाबो जायो मोजांबो जायो दा आङो दिनै बे सानाव नोंथांमोननिसिम बे मोनसे माबायाव नुजाथिफैनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं नोंथांमोनखौ कामरुप मेट्र' जा XNDB जा आफाद बे आफादखौ आङो मान होनानै जोंनि आंनि बुंनांगौखौ